गिबि गिबियाव आङो नोंथांमोननि चेनेलखौ नमस्कार जासिग्रोबाय। नंगौ जोंहा 53 बार्थडे एनिभार्सारि मानगोनां जोंनि जुबिन दानि बार्थडे सेलिब्रेसना जोंहा नैबे सान्दामारि आइटि पार्कनि खाथियाव जों गाबोन 18 नभेम्बराव जों सेलिब्रेसनखौ जों माबा खालामनो आयोजन खालामो। गतिके जों अलमस्ट जोंनि प्रिपेरेसना कमप्लिट। जों गाबोननि बेलायाव बेखौ गाजा गोमजायै जों खालामनो हागोन। साबेसेसो सुबुंफोर मा जानो टटेल बाहाय जोंनि अफिसियेलि 25,000आथ' क्लियार, बे गासिबो गान खनजोबगोन 25,000आ। आरो बिनिफ्राय आदार देन फैनायखौथ' जों बादा होनो हानाय नङा, फैगोन नट लेस देन 50,000 एराउन्ड बेबायदि मानसि गेदार जागोन। बाहाय फुंनि बाहागोआव दङ जोंहा जोंनिनो मानगोनां श्रीजुत हाग्रामा सारनि मोनसे मर्निं बाहागोआव 9:40 दङ हमेस, बिथांनि माबायाव जुबिन गार्गनि माबाखौ लाना हमेस खालामगोन। आरो बेनि उनाव दङ जोंहा ब्लाड डनेसन, बिथांनि नामावनो जुबिन गार्गनि नामावनो ब्लाड डनेसन जागोन। आरो बेनि उनाव जोंहा नैबेहाय जिहेथु बार्थडे सेलिब्रेसनजों लोगोसे फाउन्डेसन जुबिन गार्गनि पार्कनि नामाव मोनसे जुबिन गार्ग पार्क मोनसे सारा अलरेडि डिक्लेयार खालामबाय। गतिके सारा गावनि जिहेतु साननायखौ गावहा जिहेतु गावनि मोजां मोनसे गावजों जुबिन दाया सम्पर्क दं हिसाबै मोनसे समाव, गतिके सारा गोसोखांनायजों लोगोसे बाहाय मोनसे जुबिन दानि नामाव पार्क बानायनानै सारा दायथ' लाबाय। गतिके सारा बेखौ दायथ' लानायनि थाखाय बाहाय फाउन्डेसन ले जागोन, ओइदिनखालिनो फाउन्डेसन ले जागोन। आरो बिनि उनावहाय फुंनि भागाव उनावहाय जोंहा माबा दं प्लेन्टेसन। जोंना जुबिन दाया प्राकृतिकखौ जोबोद मोजां मोनोमोन आरो बिथाङा जोङो बर'आव नासेर बुङो, हारसाफ्रा नाहर होनो। बे नासेर बिफांखौ जिहेतु बिथांनि 53तम बार्थडे सेलिब्रेसन, जों बाहाय 53ता नासेर बिफां जों गायगोन आरो बेखौ जों फोथांनो थाखाय नाजागोन जेरैखि जायाबो। जुबिन गार्गनि मुङाव बेसेबां बिगा हा रेडि खालामनो नागिरदों, माबायदि बे पार्कखौ बबेसिम लेभेलसिम नोंथांमोना खालामनाय? बेथ' सारनि सिन्था धारनासो। साराथ' निस्सय हाग्रामा सारा जेखौ सिन्था खालामो बेखौ खालामखायो। बाहाय जोङो टटेल 58 बिगा दङ, अलमस्ट 60 बिगायानो दं कमप्लिट माबाजोब्बा। जों 30 बिगा जुबिन दानि पार्कनि नामाव होबाय, बाखिखौ जोङो गभर्नमेन्ट सरकारनि आखायाव थाबाय। देनां माबाफोर अनुस्थान फैयोबा जों बाहाय खालामगोन। आरो दाफुंनाया बेनि डिसिसनखौ सारा खालामगोन। निस्सय सारा बेखौ कमप्लिट खालामगोन, गावनि जिहेतु खोथा होदों जुबिन दानि पार्कखौ। स्टेटनि केबिनेट मिनिस्टार मानगोनां जयन्त मल्ल बरुवा सारा फैगोन चिफ गेस्ट हिसाबै। आरो बाद बाखि जोंहा गुबुन गुबुन संगठन लाइक साहित्य सभाफोरनि, बर' साहित्य सभा बा एसामिस साहित्य सभा बा जिखुनु जाथिनि संगठननिफ्राय जों बिथांमोनखौबो जोङो इनभाइटेसन खालामदों। डिगनिटरिसफोरखौ एभ्रि एबसुफोरखौबो जों लिंहरदों, एबसुनिफ्रायबो जों लिंहरनाय जादों। जेसेबां जोंनि बिटिसिआव एमसिएलएफोर दङ, बिपिएफनि अनगायै बिजेपिबो बा इउपिपिएलखौबो जों लिंहरदों। जुदि 22,000 सुबुंफोरा बेयाव बाहागो लागोन, बिथांमोननि थाखाय थांनाय फैनायनि बेब'स्था खालामदों। बेखौ सरकार तरफनिफ्राय आयोजन खालामदों, एटा लिमिटेड मोनसे माबायाव खालामदों। आरो बाद बाखि सोरबा गावसोर डिस्ट्रिक्टनिफ्राय डनेसन खालामनानै लाबोदों। गोबाङानो जुबिन दाखौ जिहेतु बयबो मोजां मोनो, बेक्तिगत खरस खालामनानैबो फैग्रा गोबां दं। जानायनि बेब'स्था खालामदों। जानायखौ जों बाहाय पेकेट लान्च, जोंनि थाखाय पेकेट लान्च, बे 25 जननि थाखाय पेकेट लान्चआ जोंनि थाखाय रेडि जायो। बेसेबांसो समाव जोबहैगोन? जोङो बेलासि बाहाग फुंनि भागखौथ' आं दहाय खोन्थाखांबाय। फुंनि भागआ 11:30 बा 40 जों फोजोबगोन। बेनि उनाव जोङो फुंनि भागखौ फोजोबनानै लान्च खालामगोन। बेनि उनाव जों 2टानिफ्राय स्टार्ट खालामगोन कालचार प्रग्रामखौ टिल 5 PM इभिनिं। बेयाव क'क्राझारनिल' ना अल बिटिसिनिफ्राय? ना बेयो अल बिटिसि। जिहेतु जोंनाव पलिटिकेल मेपआ जोंनाव 10टा डिस्ट्रिक्ट दङ। जोङो 10टा डिस्ट्रिक्टनिफ्राय जों गासैखौबो लेंहरजोबदों, साब डिभिजनखौ लाफाजोबनानै। गतिके 25,000आ जोंनि अफिसियेलि वेलकाम बा जोंनि लेंहरजानाय मानसि जागोन। बेनि बाहेराबो जागोन। वर्ल्ड रेकर्ड खालामनायनि खोथा? बेथ' जोंहा जोंनिनो क'क्राझारबासिनि बा क'क्राझार जिल्लानि जेसेबां जाथि जन'गस्थि दं मोनसे सिन्था धारा खालामदों, बा बिटिसिनि जेसेबां कालचार सेक्सननि
मानसिफोर दं बा हाग्रामा सारनिबो सिन्थाधारा ना जोङो बेखौ एसियान वर्ल्ड रेकर्ड खालामनो थाखाय जोङो बे प्रिपारेसनखौ खालामदों। बि